लोगोफोर गासैखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनायखौ जासिहरबाय। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअआनो जाहैबाय आं दिनैहाय न'आव मा मा खालामो बेखौनो देखायनो नागिरबाय आरोना लोगोफोर, दिनै ब्लगनि गेजेरजों नोंथांमोननो। ओमफ्राय आं दा फुङाव सिखारखांबाय, ओमफ्राय फुंनिबो ओंखाम जाखांबाय, ओमफ्राय दायो आङो न' साफा खालामनो नागिरदों आरोना लोगोफोर। ओरैबायदि नै बिसिनायाबो जिफोरखौबो थनाखै, ओरैबायदि माने आइलि जायलि जाजोबनानै दङ लोगोफोर। ओमफ्राय फिसालाखौ बिबैया बानानै लांबाय, ओमफ्राय आं दा न' हरिखौ एसे माने साफा खालामना लानोसै, जिफोरखौ जाबना लानोसै, न' सिबस्रांना लानोसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय बिनि उनाव गोबां जि आरिबो सुनो दङ लोगोफोर। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय ना मा होनो लोगोफोर? फैदो बिदिब्ला आंजों लोगोसे नोंथांमोनाबो न' साफा खालामफानि। ओमफ्राय मैयासो खर' लोबदों आं, खर'आ लेथ्रा जाजोबगोन नालाय खानाया, ओमफ्राय आं नैबे जिजों खानानै लानोसै खानायखौ, नङाबा जि लेथ्रा जाजोबगोन आंहाबा। जेन तेन मैयासो लोबखांदो। ओइ आबौ, मानो आबौआ लंपेन्ट गस्ला गानना थांदों मिथिया, बाजारसो खालामहैदों ना माथाय। खानाय साइकेल लांदो ए फन खालामनो फै। पेन्सि आबौखौ फन खालामनो, आबौखौ फन खालामनो सना, नै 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 मारै नायदों पेन्सि जा पेन्सि जा प्रिन्सेस नै गावखौ नुदोंना। लोगोफोर, दायो आङो खानाय खाखांबाय, ओमफ्राय सिबनानै लाग्रोजोबनोसै लोगोफोर। नैबे ब्लाउसआ जि गोदोरखा, आंना आइया होफैदोंमोन आरोना, आइ बिखुनजोआ जि गोदोरखा, ओमफ्राय माने साइजखौ मिथिया नालाय बिसोरो, ओमफ्राय बायना होफैदोंमोन आरोना आंनो, जि गोदोरखा, मानसिखौनो हामनाय मोनलायलायो बे ब्लाउसखौ गानबा, खिन्थु आं हामाखै दै, जानो हायोना आङो लोगोफोर। सिबना लानोसै। नै बेखौ लामहैग्रो बेबिनि थाखाय। बर' सिख्ला रंजालिमा बर' सिख्ला मावनायाव दांनाय। Oke lah. Oh, bibi lanjut. Enggak. Angin, angin. Angin, angin. दायो दुगैखांबाय आङो, ओमफ्राय दुगैखांनायनि उनाव ब्लगखौ स्टार्ट खालामफिनबाय। ओमफ्राय नै मामायाबो जोंहा उन्दुलांबाय, उन्दुलांजोबाखै, मानसिया फिसा फिसा नायबाय थादों आरोना, उन्दुलांहां। लाङाहां बिदि जाबाय थादों आरोना। ओमफ्राय एसे फिसा फिसाबो नायदों नै उन्दुलांसिगोन। उन्दुनायनि सिगां जि माने खुद्रिनाय मानाय बिदि खालामबाय थायो आरोना। ओमफ्राय दा उन्दुलांबासो सिरि जासिगोन नै उन्दुलांसिगोन जोंहा। आं दायो खननो नागिरदों सिलिखा फिथाइ। ओजों दैमागुरियावहा आइया बिहरदों, बेनि थाखायनो आङो खननानै दोननो नागिरदों आरो। ओमफ्राय आङो दायो खननो फैबाय सिलिखा फिथाइखौ। ओमफ्राय सिलिखा फिथाइया मोननानै सिरिजोब्बाय, ओमफ्राय बारा गैला आरोना। ओमफ्राय मोनसे मोननै दंबावो, बेखौनो आं खननानै हरनो नागिरदों आरोना। फुं फुङाव जाबाय थानो होननानै बिहरदों आइया। ओमफ्राय फुङावनो सिथ्ला सिबो नालाय, ओमफ्राय सिबगारजोबनाय जायो। ओमफ्राय नै बियो दा बावैसो सिरिनाय खोमा, एसे मोजां मोजांखौ खननानै दोननोसै आरोना आं लोगोफोर। ओमफ्राय न'आवबो माखासे फोरानजोब्बाय सिगां गोलैनायफोरखौ सिरिनायफोरखौ, ओमफ्राय गोरान खालामनायखौबो एसे हरनोसै। ओमफ्राय नैबे गोथांखौबो मोननैसो हरनोसै होननानै आं खननानै दोननो नागिरबाय आरोना, एसे मोजां मोजांखौ। गथ' लानानै खननो खस्थ' जादों, थेवबो उफाय गैया। बिबैयाबो खामानि मावगासिनो दङ, बेनिखायनो आङो बाना लानानैनो खनबाय आरोना। जि एसे हायो खननानै दोननोसै खस्थ'बाबो। आङो दहायो जि सुनायावहा स्टिकार दख'नानि स्टिकारखौ आङो दोनफैनो बावदों माने। ओमफ्राय आं बेखौनो लायनो थांगासिनो, माने दोनफिननांगौथ' इम्परटेन्ट नङा। आं जेथिया नेक्स्ट ब्लग बानायगोन ना, ओमफ्राय बेयाव देखायनो होननानै आङो दोनफैफिननो नागिरदोंमोन आरोना। ओमफ्राय बेखौनो आङो दा लायनो थांगासिनो आरोना लोगोफोर। आंना बोराया माने फार्स्ट जोंनि वेडिं एनिभार्सारियावहा आंनो लफायनि दख'ना गिफ्ट होदोंमोन, बेनिनो स्टिकार आरोना बेयो। ओमफ्राय आं बेखौ दोनफैफिननो नागिरदों आरोना, जेथिया आङो नेक्स्ट ब्लग लागोन ना, ओमफ्राय बेयाव देखायनांगौ होननानै दोनफैदोंमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय नैबे भिडिअआ दाख्लैनिमोन दै, ओमफ्राय आं माने एडिट खालामनो समाय मोनाखैमोन नालाय, ओमफ्राय दिनैसो खालामदों आरोना आं लोगोफोर। आं बेखौबो दोनहैफिननोसै आरोना। ओमफ्राय जेथिया आङो नेक्स्ट बे दख'नाखौ जेथिया लफाय दख'नाखौ गानगोन ना, अब्लानो आङो ब्लग बानायगोन, ओमफ्राय बेखौ आङो दिन्थिगोन नोंथांमोननो होननानै दोनफैदोंमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय बेखौनो आङो एसे माने ब्लग लानानै होबाय आरोना। ओमफ्राय नैबे रेडखौ आंना बोराया बायनानै लाबोदों आरो गोदान। ओमफ्राय नै बिजाबजालि बाया जि मोजां साजायजोबना दोनबाय लारि लारिनो लोगोफोर। ओमफ्राय आंथ' बारा साजायनाय मानायफोराव बारा रोंखाया नालाय, ओमफ्राय बाया साजायजोबना दोनबाय आरोना लोगोफोर। मोनब्रै ना मोनबा सिरि खोमा। ओमफ्राय नैबे मोनसेया सिगांनि फिसामोन, ओमफ्राय बेयावहा नै बिलाथि सामब्रामफोरखौ दोनबाय आरोना। ओमफ्राय नै बेयावहा आलुफोरखौ दोननाय जाबाय। ओमफ्राय नैबे सिगांनि बे माबायावहा बासन दोनोमोन नालाय, बेयाव जेबो दोनला आरोना, खालि जाबाय। ओमफ्राय लोगोफोर आङो नै दायो मा होनो ब्रयलार बेदरबो एवगासिनो दङ आरोना लोगोफोर।